हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो ससियेल मिडियायाव माखासे लाइमोनफोरनि जिहेतु आखल आखु नुजादों बिनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों माखासे बाथ्राफोर आरो पइन्ट्सफोर। दा बे बेलायाव नोंथांमोनहा जायफ्रा गोसो नोंथांमोनहा खोनासंनो हागोन आरो जोबजासिम खोनासंबा मोजां जागोन होननानै आसा खालामो। दा जोङो गोबाव खालामाजासे जों बुंनो दिनै नुनो मोननाय जादों जोंनि ससियेल मिडियाखौ गोबाङानो गोरोन्थि बाहायगासिनो दङ। बेखौ जों सानफ्रोमबो बुङो, बयबो नुगासिनो दं आरो बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो माखासे मानसिफ्रा माने बेसिकलि लाइमोनफ्रानो हिन्जावसायानो जा हौवासायानो जा गासैबो माने दा ससियेल मिडियाखौ जोङो गावनि मोनसे सानफ्रोमबोनि मोनसे पार्ट खामानि मावनो गोनां दं होननानै जोङो बयबो बाहायसै। दा जोंबो बाहायदों, थिगैनो दङ, नाथाय मोजां खोथा। नाथाय बेनि बेलायावनो माखासे लाइमोनफोरा जायखौ जोङो बुंनो नाङा, जायखौ जोंनो दिन्थिनो नाङा, बेफोरबादि बिथिंखौबो बिथांमोना फोसावगासिनो दङ। दा बिसोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। खोथाया जोबोद गोरलै, सिम्पोल बाथ्रा, बयबो मिथिगौ, नाथाय बियो जोबोद सिरियास जानानै फैबाय जोंनि ससियेल मिडियायाव। मानो होनबा बेनिफ्राय जोंनाव गोबां गाज्रि रिएक्सन आरो गाज्रि हारियानो जा, न'खरानो जा, गावानो जा, साफ्रोमनिबो मानहानि जागासिनो दङ। दा बे जाहैबाय बुंनो थाङोबा थोंजोङै गावबा गावनि प्राइभेट सेक्टरखौनो दिन्थिनानै होनायाव फैगासिनो दङ। दा गोबां बिथिङावनो प्राइभेट पार्ट्सखौ दिन्थिनायल' बाखि, नाथाय प्राइभेट सेक्टरफोरखौ दिन्थिगासिनो दङ फ्रायखौनो। दा बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा एबा साननो गोनां बाथ्रा। दा खोथाया जाहैबाय बिथांमोना बुजिनो हायाखै, बिनि थाखायनो बिथांमोना खालामगासिनो दङ। दा लाइमोन सम एबा जोंनि सेंग्रा सिख्ला समाव बिथांमोना खालामदों एन्टारटेनमेन्टनि हिसाबै। गोबांखौनो नुदों, सिख्लासा ओंखारदों, मालाबा सेंग्रासा ओंखारदों, मालाबा एसे बैसो जानाय हिन्जावसायानो ओंखारदों। दा बेफोरो बिथांमोना सानस'नो हायाखै गाव मा खालामगासिनो दं। दा जोबोद इन्टारेस्ट मोनदों, गाव जेखौ सानदों बेखौनो खालामदों। गावखौ नुवाबो मोगथाङाव जिहेतु खिन्थाहरबानो जायो, बुंहरबानो जायो। दा बे आं रावनिबो नाम लानो सानाखै, मानो होनबा नाम लायोबा कन्ट्रभारसि जायो, नाथाय नोंथांमोना मिथिनो हाबाय जानो हागौ। दा बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनो नागिरदों जे गावस्रा जेलानाखि बैसो जाहैगोन अब्ला बिथांमोना बुजिहैगोन, बा नोंथाङा बुजिहैगोन, जायहा नोंथाङाबो जुदि खालामबायोबा नोंथाङा बुजिहैगोन, अब्ला बै समाव उनदाहा खालामहैगोन आरो नोंथाङा बै समाव दुखुजों गावखौ जेसेबां सुद्रायनो नाजाया मानो हानाय नङा। मानो होनबा ससियेल मिडिया ओरैबायदि मोनसे जायगा जेराव नों बुंनाय लोगो लोगो बियो नोंनावल' थाया, बियो दुनियानि मानसिनावनो गोसारनानै थायो। आरो बियो बबे खनायाव गोसारनानै थायो जों आन्दाज मोना। बेखौ जों हगारबानो बा नोंथाङा बुंबानो बे बाथ्राखौ नोंथाङा बुथुमनानै लाफिनजोबनो हागोन बे नङा। एबा नों बुंनाय बाथ्राखौ नोंथाङा दाननानै होफिनजोबनो हागोन, नोंथाङा दिन्थिनाय फावफोरखौ नोंथाङा दानना होफिनजोबनो हागोन बे नङा ससियेल मिडियाया। बेखायनो नोंथाङा जेखौ बानायदों बियो दुनियानि मानसिनावनो गोसारनानै थायो। दा बेखायनो दिनै मोनसे जुदि गोरोन्थि मावफ्लांदोंबा बेखौ नोङो बैसो जानाय समाव एबा देनांहाय बुजिनो हानाय समाव नोंथाङा जुदि बेखौ उनदाहा खालामोबा बेखौ नों खोमोरनो हानाय नङा। बेखायनो मिस्टेक दा खालाम, नैबे मोनसे लाइमोन समाव। दा बेखौसो जोङो आर'ज गाबो। गोबां दैदेनगिरिफ्रानो बेफोर बाथ्राफोरखौ बुंखायो, जोंलाय मा फिसा फिसौ जानला मानला सरासनस्रा मानसि। अब्लाबो नोंथांमोना बेखौ हमनानै बुजिनांगोन। दा ओंखायनो नोंथाङा जुदि बुजियाखैबा, नोंथाङा जुदि बोरायनाय समावबो बुजिहैनो गोसो गैयाबा, बुजिहैखानाय नङाबा, नाथाय नोंथांनि फिसायाबोथ' बुजिहैगोन सानसे समाव, नोंथांनि फिसौआबो बुजिहैगोन सानसे समाव। अब्ला दायनिगिरिया सोर जागोन? नोंखौनो हमगोन बा नोंथांखौनो हमगोन। बिमाया फिसौआनो जा फिसायानो जा नोंथांखौनो हमगोन। दा बेखायनो बेखौ जोङो सुद्रायनानै लानांगौ आरो सुद्रायनो हाबासो बियो नोंनिनो न'खरनि, जोंनि समाजनि बा हारिनि मोनसे सुद्रायनाय जानानै फैगोन। दा बेखौसो मिजिंथिनाय जादों, आसा खालामनाय जादों। दा जायफोर मानसिया खालामदों बेखौ थोंजों बुङा मानो, बेबायदि गोबाङानो कमेन्ट्स हरगोन। नाथाय जायफोरखौ थोंजों बुंगोन बेफोरबादिया बुजिखायाखै नालाय बेखौ जोङो थोंजोङै बुंनानै सुद्रायनो हानाय नङा। एबा जुदि बिथाङा नायदोंबा बिथाङा दा बुंनानै बुजिनो हाबाय जानो हागौ। आरो बेहाय बुंनो नागिरनायनि थांखिया बेनो, बैखौ बुंनो हायाबाबो जाहाथे नोंथाङा जाया एबा नोंथांनि मानसिया जाया। आरो नोंथाङा आंनिफ्राय बेनिफ्राय साबसिन बाथ्रा नोंथाङाबो गुबुनखौ जुदि बुङोबा, बेयो मोनसे बयखौबो सुद्रायनानै होनो हानायनि, बादा होनो हानायनि मोनसे लामा दङ। बेखायनो बेखौसो बुंनाय जादों। दा बिनि बिथिङाव माखासे खारनफोर थायो। बे जाहैबाय माखासेया न'निफ्राय गोजानाव बाहेरायाव हस्टेलाव लजिङाव बायदियाव थाहैयो। दा बे बेलायाव बिथांमोना स्कप मोनो। आरो न'नि मानसिफ्रा खायफाना मबाइल बा इन्टारनेट बा ससियेल मिडिया इउज खालामनो रोङा, आंखौ नुखाया, आंखौ रावबो मिथिखाया, नायनोनो रोंखाया, बिसोर जाम्बा जाम्बि बेबायदि सानोबा खिन्थु जाम्बा जाम्बि बिमा बिफानिफ्राय गाव जाम्बा जाम्बिसिन जानानै दङ। आरो बिनिफ्राय देरसिन गोरोन्थि गाज्रि थानाय नङा। दा बे मोनसे, बेखायनो बेबायदि दामाव आरो जायफोरा नुदों बिमा बिफा बिथांमोनहा एसे थाल लानानै एसे गुबुननिफ्राय सुद्रायलायनानै ला,
बाय बाहागि बिथांमोना जुदि नुदोंबा, बिमा बिफाया जुदि जेबो मिथिनो एबा नायनो रोङाबा फोरमायनानै हो आरो बादा हो। ज' गावबा गावनि फेमिलिनि मेम्बार्सफोरखौ माने बदनामनिफ्राय सेभ खालामनानै नाजा, बेखौसो जोङो खावलायगोन। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मोनसे बाथ्राया दङ जोंनाव, गोबांनो फेमास खालामनो सानो, गावखौ माने सेलिब्रिटि खालामहैनायनि लामा लायो, नाथाय गाज्रि लामाजों बियो मालाबाबो फेमास जाया। आरो गाज्रि लामाजों फेमास जानाया मोनसे जोबनाया गावनि आथिङाव गावनो रुवाजों दाननानै लानाय बायदि। जेरैहाय जोङो फंसे बर'आवनो माने बाथ्रा फाव दङ, जेरैहाय मा दं, मोदोमनाय बिबारखौ होखोमानो हाया होनदों। जायफोर मानसिया मोजां खामानि मावनानै फेमास जागोन, बिथांमोनहा बयजोंबो मिथिजायो, फेमास जायो, आरो बे फेमासा थैनानै थांनो रोङा, बयजोंबो जेब्लासिमबो थाबाय थायो। वर्ल्ड रेकर्ड, वर्ल्ड चेम्पियनशिप खालामनानै फैदों बिथांखौ जोङो मालाबाबो बावा, बेयो हिस्ट्रि जानानै थायो। नाथाय आरो बे बाथ्रा फावनिनो उल्था मोनसे दङ, जेरै खिफिनायखौ जोङो लाखोमानो हाया होनदों। एखे रोखोमैनो गाज्रि मोनामनायखौबो जों लाखोमानो हाया, हमजागोन। रुम मोनसेयाव जों जेसेबां मानसि थागोन, जोङो सोरबा सासेया ओंखारहोदोंबा बेखौबो जों मिथिगोन। दा थिग बेबायदिनो, नाथाय बेखौ जोङो बयबो रायगोन, गाज्रि होनगोन, मुगैगोन। एखे रोखोमैनो जुदि नोंथाङाबो गाज्रि मावनानै फेमास जानो लुबैदोंबा, नोंथाङा गाज्रि होनजागोन, रायजागोन, साव होजागोन, आरो बे सावआ नोंथांनाव नांगोन, आरो नोंथाङा बिनि बिबानखौ एबा बिनि बान्थाखौ नोंथाङा मोनगोन। दा बेखायनो बे मोननै अपसननिफ्राय जोङो मोजां लामाखौ जेब्लाबो हमनो नाजा। लाइमोन समाव जोङो गोरोन्थि मावफ्रांगोन, नाथाय बोराय बुरै समाव उनदाहा खालामनांगोन। दा नैबे फार्स्टनि बाथ्राखौल' गोसोआव लानो नांगोन। जों दा मावनाय ससियेल मिडियायाव जेखौ बुंदों, आं दा बुंगासिनो दङ, बेखौबो आङो सोर मानसिया लागोन, बबे खनायाव थाहैगोन, बेखौ आंबो मिथिया। आंबो खनथुमनानै लाफिननो हानाय नङा बे बाथ्राखौ। बेखायनो नोंथांमोननि गेजेरावबो जुदि सोरबाया बेबायदि गोरोन्थि भाइरेल खालामनो होननानै खालामदोंबा, दा समाव, उननि समाव नोंथाङा उनदाहा, नोंथांनि फिसाया उनदाहा खालामहैनांगोन, नोंथांनि फिसौआ उनदाहा खालामहैनांगोन, नोंथांनि फेमिलिया उनदाहा खालामहैनांगोन। अब्ला नोंथाङा रावखौबो बादा होनो हानाय नङा। बे स्प्रेड जानानै जेरावबो गोसारहैगोन, नों बेखौ मालाबाबो बन्द' खालामहैनो हानाय नङा। जाहाथे बेनिफ्राय नोंथाङा दानो बारग'नानै थायो, बेखौसो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों। एसेनोसै, बाखिखौ नोंथांमोना गावबा गावनो बुजिखायो, एसेब्राब बुंनो गोनां गैया। गोजोन्थों।